खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो अरायबो आसा खालामो नोंथांमोना अनसायलांबाय थागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बैसागुनि भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ। ओमफ्राय मोनसे खोथा, भिडिअ देखायनायनि सिगां नोंथांमोन चेनेल नायगिरि आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायनो थाखाय जोबोद साबायखर, रोजा रोजा 300 साबस्क्राइब थांबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंखौ थैजासिम अनसायलांबाय थागोन। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। बाय बाय। आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानै फैदोंबा बाय बाय लोगोफोर। मोसा रंजा बयबो मोसा बैसागु बोथोराव गनाय नङा नै आगै खारसनथि आंनि सयथि नों बहा खारग'नो खारसनथि ओरैबाय आखाइ दानस' खोमा हाग्लाब गन्थ'आबा हाख्लाब नै होनोसैबो गेंगिनि गेव हाबा